हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। मोजां मोननायनि बेलायाव बुङोब्ला गोबां मानसिफ्रा गावनि मोजां मोनलायनाय एबा गावनि गोसोथोनाय सिख्लायानो जा सेंग्रायानो जा गोबां मानसिफ्रा थगायनो नागिरो आरोना। सासे मानसिया आंनाव कल खालामनानै गाबहरबाय, आदा आंखौ मदद खालाम। मा जादों आंथ' मिथिया, आं माबा सानदों, आंथ' सोरबा न'खराव माने लोमजानाय साजानाय सानदोंमोन आरोना। जि गाबबाय बियो, बुंहरबाय आदा आंखौ मदद खालाम होननानै। बे काहानिया मोनथाम डिस्ट्रिक्टनि दै, नगाव आरो लोगोसे बाक्सा आरो मा होनो क'क्राझार। बे सिख्लाया जाय आंनाव कल खालामना गाबहरदों बियो बाक्सानि, जाय गोसोथोदों सेंग्रा बे जाबाय नगावनि, जाय थार्ड फैदों बे जाबाय क'क्राझार गसाइगावनि। दा बाथ्राया जाहैबाय बे सिख्लाजों 3 बोसोर जाखाबाय, जाय मानसिया आंखौ कल खालामनो हरदोंमोन बे सिख्लाजों 3 बोसोर जाखाबाय बे सेंग्राया गोसोथोनाया दै। ओमफ्राय बिनि गेजेराव बै सिख्लाया 3 बोसोर जानायाव गाबबाय आं बेजोंनो हाबा जागोन, आंनि माबाखौ लाइफखौ बरबाद खालामबाय माबाय। स' मा जाबाय, बिथांमोनहा माने ओरैबायदि गोबावसिम रिलेशनशिप थाबाय, बिथांमोनहा ज'बो थाबाय माबो थाबाय। स' बेनिखायनो बिनि बिमा बिफाजोंबो रायज्लायखाबाय, बिनि हौवानि बिमा बिफाजों आरो हिन्जावनि बिमा बिफाजों सब गासिबो जाजोबखाबाय। खिन्थु बे सेंग्राया गुबुन सिख्लाजों लाइन मारिनानै गुबुन सिख्लाजों बे थांबावबाय आरोना, मिथिबायना। बे मानसियाबो एम ए फरायगासिनो दं, बेबो फरायदों, एके सेम गोजौ गोजौ फरायनाय गोजा, हाइ क्वालिफिकेसन बिए एम ए गोजा गासिबो, मिथिबायना। ओमफ्राय सिख्लाया आंनाव कल खालामना गाबहरबाय बिरादनो, आदा आंखौ ओरैबायदि ओरैबायदि खालामबाय, ओमफ्राय आंखौ गारा होनना बुङो, खिन्थु आंखौ थगायनानै गुबुनजों रिलेशनशिप थानानै बेरायगासिनो दं, हर थायो, हटेल थायो, रुम थायो, बायदिसिना बेरायहैयो। दाख्लैबो थांदों गुवाहाटियावहाय, आं लोगो हमदों, खिन्थु आंजों जास्ट ओरैनो रायज्लायनानै माने आंखौ थगायनो सानदों, माने आंखौ माने थगायनानै गुबुनजों स्टोरि थांनो सानदों बियो, माने आं जेबो बुङालासिनो थायोब्ला बेबायदि आरोना। आंनाव मदद बिबाय बियो, ओमफ्राय बे गासै स्ट'रिखौ खोन्थाजोब्बाय आरोना। स' बेबायदिबो थायोना, जे नों जाय मानसिखौ गोसोथोखाबाय, जाय मानसिखौ नों मोजां मोनखाबाय, बेजों नोङो 3 बोसोरसो थाखाबाय रिलेशनशिपआ, आरो बे मानसिखौ नों गारबाय। बेबायदि एसेबां इजि ना रिलेशनशिप सिफायनायाबो। खायसे समाव ओरैबायदि जायो, माने नांलायनाय खमलायनाय बैफोरनि थाखायनो खायसे रिलेशनशिप सिफायनो गोनां जायो। नाथाय जे सोरखौबा गोसोथोलायनानै सोरखौबा मोजां मोनलायबाय, नाय बेबो नांलायनाया मानिफ्राय फैयो, नों सोरखौबा मा होनोमोनलाय गोसो होबाय, नों बेखौ थगायनानै बे ओरैनो मोनसे एसे एनैयाव नों नांलायनाय खमलायनाय खालामबाय, स्टार्ट खालामबाय, निदिबो जायो नङा होमबा। स' दायो आं बाथ्राखौ मा बुंनो सानदों, 3 बोसोर जाबाय रिलेशनशिपआ, ओमफ्राय जाय सेंग्राजों बे जादोंमोन, खिन्थु बे सेंग्राया नैबे गसाइगावजों गोसोथोबाय, गसाइगावनि गोसोथोनायजों मा बिथांमोनहा बेसेबां बोसोर जादों बेखौ खोथायाखै, खिन्थु आं बे सिख्लाजों रायज्लायनायावहाय माने 4 बोसोर जादों होनना बुंबाय आरोना, 4 बोसोर। ओमफ्राय बाथ्राया मा 4 बोसोर, आं कनफिउस जाबाय, आरो बेजों 3 बोसोरबा बेजों 4 बोसोरबा बोरै जाथावना, होमबाथ' बै 4 बोसोर जानायासो रागा जोंसिननांगौमोन। होमबा मानो बै 3 बोसोर जानाया कल खालामनानै होमबा बै मानसिखौ माने थगायनो गोनां जाखो, जेनेबा जे आं ओरैबायदि रिलेशनशिप दंखायोमोन। ओमफ्राय जुदि बे सिख्लाया खोन्थायोब्ला बुङोब्ला आंजों गोसोथोलायखानायसो, आंजों मानायखाय, बा मिनियोसो जाहैदों, माने मिनियो, माने फुरा माने मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय फैनाय। आं महरखौबो नायबाय बिनिखौ, मानसिया बैसोगोरा, हिन्जावसाया हिन्जावा, ओमफ्राय बेजों माबोरै जादों, माने माबोरै मोजां मोनलायदों आं बेखौ मिथिला, मालायनि लाइफआव खिन्थु आं हाबनोबो गोसो गैखाया, खिन्थु आं ओंखायनो फट'बो जेबो होनला, आं खालि स्ट'रि सिस्टेम खोन्थानाय बायदि खालामसै। दा बेबायदिबो जायोना, मालायनि लाइफखौ माने बरबाद खालामनानै, जुदि नों बे मानसिखौ गोसोथोआबा मोजां मोनखायाबा बेखौ लानो नाङा ना, बिनि लाइफखौ बरबादबो खालामनाङा, नङा होमबा। नों बेखौ नोंनो नांखायानोबा, नों बेखौ गारगोनानोब्ला, बेखौ माने नोङो माने गोसोथोफ्लानानै बेखौ मोजां मोननाय नाम होफ्लानानै बिनि लाइफखौ बरबाद खालामनो, बेजों आथोनारि सोलेर गेलेनो मा दरखारमोन, बिनि लाइफखौ मानो बरबाद खालामनो दरखारमोन। नों नांगौबा बेजों जास्ट फन रायज्लायनायैनो थाबाय थामोन, नों नांगौबा बिनि गोसोजों गेलेनाय जागौमोन। नाथाय नोंथ' बिनि गोसोजों गेलेनायजों लोगोसे नोंथ' बिनि फिजिकेल, बिनि मोदोमजोंबो गेलेनाय जाबायना, अब्ला नों माब्रै हिसाबै नोङो बेजों आरो बेथ' सिख्लासो मानसि, हाबा जायाखै। दा बेहा माने मा मोखांजों बे गुबुन हौवाजों हाबा जाहैगोन। आरो लोगोसे नोंनो साननानै नायदोब्रा ब्रादार, आं बेखौ बाथ्राखौ बुंगोन आरोना, बिराद थाब नांगोनलै नोङो, मिथिबायना। नों बे भिडिअखौ नायदोंब्ला आं बुंखायो डाइरेक्टलि, आं नोंनि महर आरो नोंसिनि महरखौ आं जेबो होआ, खिन्थु बे भिडिअखौ नायदोंब्ला नों बिराद फाब नांखागोन, माने नायबाबो नों बिराद फाब नांगोन आरोना, बे मानसिखौ सोगाबनायनि थाखाय। बे नानिया ओरैबायदि गाबहरदों आंनि सायावहाय, मिथिबायना, बिराद दोखो दोखो फाब नांगोन नों, मिथिबाय।
नोंसोर सानैनि गेजेराव मिलायलाया बे मोनसे बेलेग खोथा खिन्थु नों जे थगायनानै जे बेखौबो मोजां मोनो बेखौबो मोजां मोनो होनफ्लाना थगायनानै जे नोङो रिलेशनशिपआव दोननानै बेजोंबो बेरायदों बेजोंबो नोङो लाभ खालामदों बैजोंबो लाभ खालामदों बेजोंबो सोलेर हा फाब नांगोन नों मिथिबाय नों बेखौ गारनानै नों बेजों थांनायबा बेलेग खोथा बेखौ आं जेबो बुंनो थाङा खिन्थु नोङो मोनसे समावनो नोङो बेजोंबो बे मोजां बाथ्रा नङा खिन्थु इट्स नट गुड बे मोजां बाथ्रा नङा दे बे खामानिखौ सेंग्राबो जा सिख्लाबो जा खालामो दै खायसे जेनेबा ओइ आइ डन्ट केयार मिथिबाय नों जुदि मोजां मोनाब्ला था माने ओरैबायदि आरोना बेबायदि सिस्टेम ओमफ्राय बे मानसिया मा खर' गरम जानानै गुबुन थांसिन ओमफ्राय बिनि गेजेराव दावराव दावसि जासिगोन मिथिबाय गावजों गावनो बिराद बेबायदि दावराव जानानै दङ सिं मिथिबाय बिराद दिनै दा बे बिनानावा आंनाव कल खालामनानै गाबै कल खालामदों बिकज बे थानो हायासै न'खरावबो गासिबो मिथिजोबखाबाय गामि सामि मिथिजोबबाय बेजोंनो होननानै मिथिबायना आरो बिनि गेजेराव बेनाव मा बांसिन दुखुआ जादों गुबुन सिख्लाजों बियो स्रोद थांखुमानाय आरो थांनानैबो मिथिखानानैबो बै सिख्लाजों रायलायखाबायानो बियो मिथिबायना आरो बै सिख्लायाबो मिनिबावसो जाहैदों नोंखौ अना माया ओरैबायदि होनो जाहैदों नोंखौ मोजां मोना नोंखौ अना ओरैबायदि होनो जाहैदों आरो बेबायदि केस बिराद फैबाय आंनाव गावजों गाव मोजां मोनलायलायसिगोन उन्दै गथ'फ्रानो एकदमबारे मा मिसाखौ मा बुंनो क्लास 7आव फरायनाय मानि गथ'फ्रा आंनाव कल खालामहरो सम लानानै मालाबा ओमफ्राय आं बुजायहरो आरोना ओरैबायदि स' नों जुदि जाय मानसिखौ नाङा बे मानसिनिजों नों बेफोरबायदि माने आथोनारि गेलेनाय बा देहायारि गेलेनाय आं बेखौ खालामनाया मोजां जागोन आं साना नोङो जायखौ मोजां मोना नों जुदि बेजों नोङो येस एट्रेक्सन दङब्ला डेफिनेटलि नों बेजों रायज्लायनानै नोङो थानो हागोन बेजों नोङो आंजों माने मोजां मोनलायनाय बेबायदि नों जे मोजां मोननाया बे नङा कि नों देहायारि गेलेबासो जे मोजां मोनलायनाय बे जागोन बे बाथ्रा नङा दे माब्लाबाबो बे बाथ्राया नङा नों खिन्थु फन रायज्लायनानै बा माबा मोनसे नों रमान्टिक बेबायदि नों बिसोरजों रायज्लायनानै नों जुदि फुस्लायनो हायोबा बे नोंनि बेलेगनि बाथ्रा खिन्थु नों बेखौ गाव गारथारगोन होननानै सानदोंबा फिउचाराव जुदि नों बेजों थांना थानो हायाब्ला अब्ला नों बेजों माने देहायारि गेलेगोन जाय मानसिया गुबुनजों हाबा जानांगौ दा बिनि लाइफआवनि खोथा दङ दा जाय बेजों हाबा जागोन बेबोथ' सोंगोन माबा मोनसे कुइसन खालामगोन ना बे फिननायखौ सोर होगोन आरो बे मानसिसो मिथिबायना मेसिन नङा मानसिसो मिथिबायना गोबां जाना दं बेबायदि